खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों हाग्रामा महिलारिजों ताज हटेलाव लोगो हमाखै। आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि हाग्रामा महिलारिजों ताज हटेलाव लोगो हमाखै आरो BPF दोलोजों जेबो सावरायनाय जायाखै। माखासे निउज पर्टेला नंखाय रादाब फोसावदों। सरकारा UPPL BJP आरो GSP आनो थागोन। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि खानापारायाव थानाय ताज हटेलाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सानैबो लोगो हमखोमादों होनना माखासे खौरां बिजोङाव फोसावदोंमोन। नैथियाव दङ गसाइगावआव फिसाज्लाया बिफाखौ सिखाजों दाननानै जिउ फोजोबदों। क'क्राझार जिल्लायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया जालाङो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं बुरसिताम गामियाव गावनि असे फिसाज्लायानो बिफाखौ सिखाजों दाननानै जिउ फोजोबदों। बे खास्रि बिस्रि जाथाया फुंनि 9 रिंगासो समाव जादों। रिपर्टनि बादिब्ला दायनिगिरि फिसाज्लाया बिफाखौ बुथारना खारखोमायो। बे जाथायखौ लानानै ABMSUआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि दाबि दैखांदों। थामथियाव दङ BR फेरेंगिया बुंदों UPPLआ सरकाराव फैनायाव मोनसे चेलेन्जिं। 34 बोसोर NDP सोमावसारनायाव जेसेबांखिनि गोब्राबथि फैदों बेनिख्रुइ बांसिन समाजनि गेजेराव थानानै खौसेथि लाबोनानै सान्थि गायसननानै जौगाथाय लाबोनाया बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्जिं। ओंखायनो बे चेलेन्जिं हाबा-हुखाखौ मावफुंसारनो थाखाय रायजो राजानि हेफाजाब नांगोन आरो बे चेलेन्जखौ बिखायाव गोबानानै लानो होननानैनो दिनै जोङो आवगायबोदों आरो UPPL हानजाया सरकार दादों। ब्रैथियाव दङ गुवाहाटीयाव गिख्रंथाव सिलिन्डार बेरफ्रुनायजों गासै गं 70 नखरा खामना सेवहांगार। गुवाहाटी जालुकबारियाव मोनसे गिख्रंथाव जाथाया जालाङो। मैया सानजौफुनि 12:30 समाव जालुकबारियाव गिख्रंथाव सिलिन्डार बेरफ्रुनायजों गासै गं 70 नखरा खामना सेवहांगार जायो। रिपर्टनि बादिब्ला गासै गं 8 निफ्राय 10 था सिलिन्डार बेरफ्रुनायाव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे जाथायनि सायाव पुलिस बिफाननि नायबिजिरनाया सोलिगासिनो। बाथियाव दङ टिवा अट'नमास काउन्सिलाव BJPआ देरहासार जानो हाबाय। टिवा अट'नमास काउन्सिलाव BJPनि दखल। गासै 36 मासिनि मोन 34 मासि BJPआ देरहासार जानो हादों। कंग्रेसआ मोनसे मासि आरो मोनसे मासिखौ असम गण परिषदआ देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि टिवा अट'नमास काउन्सिल बिसायख'थिनि भट सुनाय हाबाफारिया थांनाय 17 आरो 18 दिसेम्बर खालारखालि गोजोन थासारिजों सोलिलांदों। दानिया बोथोरनि खौरां। उदालगुरि जिल्लायाव 24 डिग्री सेल्सियास। क'क्राझार जिल्लायाव 24 डिग्री सेल्सियास। बाक्सा जिल्लायाव 23 डिग्री सेल्सियास। चिरां जिल्लायाव 24 डिग्री सेल्सियास। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।